enggak नुबाय 100 लिटारखौ गालांबाय थाब्रा लासै हगारनानै 100 लिटारखौ गाबाय था ओमफ्रायसो क्लासखौ हगारलां फाका 100 लिटार जायो दे क्लास गाना होदो वानावनो दंखायो नालाय बिथांजोआ दिनै फार्स्ट टाइम गारि सोलोंनायदों माबोरै सलायो नायनोसै खुलुमबाय रायजोफोर बे समाव गासिनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बहरनानै दायो जों दंफैयो ओरैहाय रेड हाउस माने ओरै आरो जोंनि स्कुल दं बैयो जाहैबाय उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुल गोदो आं बावबो हाबनो मोन्दों एसे ओमफ्रायहाय बे फिल्डआव फैदों बाव क्रिकेटनो मा होनो स्पर्ट्स बायदिसिनाबाबो जोंनि स्कुलनि बाव खालामफैयो ओमफ्राय आं बाव दंफैयो दायो बिथांजों गारि सोलोंनो बिराद एक्साइटेड आंबो मालाबा लं जार्नि थाङोब्ला बेखौ लानानै थाङोब्ला हारसिं सलायनो मालाबा उन्दुनोबो ओंखार मेङोना मैयाबो नै डाइरेक्ट बेंगलनिफ्राय फुरा जोंनिसिम उदालगुरिसिम सालायबोबाय रेस्टलेस ओंखायनो दा बिथांजोआ माबायदि सलायो नायनोसै आं फोरोंनायदों बिथांजोखौ एसेनो गाइड होनो रोंखागोन बियो थाबनो खिन्थु एसे गाइड होनोसै आरो थ' बे फिल्डआ उदालगुरि हायार सेकेन्डारि फिल्ड बेसेबां एक्साइटेड बहुत गाग्रांलाबायना ओमफ्राय दे ओइजों थांदो इसोर गाखोफानांगौ जाहा बेजों दिनै बोखोनानै लासै दा मोनहागोन ना मोनहाया आथिङा नायग्रो आथिंखौ मोनहागोन ब्रा अबे मा बुंलाय एक्सिलेटर हा सरि क्लाच बेयो ओमफ्राय बे एक्सिलेटर बे ब्रेक औ बावनानै ओमफ्राय क्लाचखौ ब्रेक होननानै माबा नाङा ओमफ्राय बे माबे बेलाय मा बेलाय मबाइल चार्ज होग्रा वायारलेस चार्ज मोनहागोन ना मोनहाया गानायलाय क्लाचखौ गानायलाय मोनहायाबा सिटखौ बोखोनांगोन बिदि दावखोजायाना आयु नायलाय मानसियानो जौसो लांनानै गाबाबो मोनला ओमफ्राय इदिसो खालामो हैद दावखोनानै लासै दा लाजि नाङाबा दे स्टार्ट होदो क्लाच जेबो गाथ'नाङा बेखौ प्रेस होदो खनसे दे जाबायब्रा खनसेल' सोनांगौ सेरहाबनाङा फैबाय नायलाय र' एबार क्लाच नङाबा ब्रेकखौ गानानै जिखुनु ब्रेक क्लाच नङाबा ब्रेकखौ गानानै खनसे प्रेस खालामदो खनसेल' प्रेस खालाम गाथाबनानै जिखुनु मोनसे गाथाबनानै स्टार्ट जाबाय इगनिशन गासिबो अन जाजोब्बाय दा क्लाचआ गादो गाथाबदो जेबो 100 लिटार गानाङा दायो माने एकआव गियार होनोसै औ ओरै नारखेनानै ओरै नारदो एकआव थांबाय लासै हगारना क्लाचखौ 100 लिटारखौबो लासै गादो दे डाइरेक्ट हगारनाङा लासै हगार नुबाय 100 लिटारखौ गालांबाय थाब्रा रुब्रा निउट्रलाव लाबो एफां जायो क्लाचआव गानानै ब्रा क्लाचआव गायालासिनो गियार सोलाय जाया आरो बलांखै बे गेजेरावनो क्लाचखा निउट्रलाव दंफैबाय निउट्रलाव नङा बे सारियावसो थांबाय क्लाचखालाय बे निउट्रल दे सेरफिनदो क्लाच गाखादों दा बैखौ सेरफिनदो स्टार्टखौ सेरफिनदो क्लाच गादो गाखादों आं क्लाचखौ वानाव लांदो ओरै लाबोनानै ओरै लासै हगारनानै 100 लिटारखौ गाबाय था ओमफ्रायसो क्लाचखौ हगारलां फाका 100 लिटारखौ लासैल' गायो ओमफ्राय क्लाचखौ हगारनायनो बेखौबो गाफा जानाय र' डिमटिभेट दाखालामखौ र' नै नायनानै ला आथिंखौ नै 100 लिटार गाबाय दा गियारा होबाय दा 100 लिटारखौ लासै हगारनायावनो बे क्लाचखौ लासै हगारनायावनो एक्सेलारेसनखौ ओरै गाबाय था आंनि बे लेट जादों एक्सेलेटरखौ गानाया लेट जादों गागदों नाङा ओमफ्राय 100 लिटारखौ लाबोगोन गारिया क्लाच गानानै जायो दे क्लाच गाना होदो वानावनो दंखायो नालाय 3आवसो थांबाय 3आवसो थांबायलै गियारा बोफिन एफाबो नाङाब्रा गेजेरावसो ओरै वानाव लाबोफिनदो ओरै लाबोना नारखो वानाव लासै हगारनानै दे 100 लिटार गादो 100 लिटार गाग्रोखा हगारदो क्लाचआ साफा इसोर दे क्लाचआ गानानै बै स्टार्टखौ गियारखौ दांनांला वानावनो दंखायो क्लाचआ गा
hगारनाङा ओमफ्राय क्लास लासै हगारदो एक्सेलारेसन agak enggak Jangan sebentar. ayo Oh iya. Nang video dalah sih yang lagi nang kan. telah बेखौ दादां क्लासा गानानै लासै हगारदो एक्सेलारेसना लासै गालांदो बिराद गादावदों नोङो बिदि गोमहोनाङाब्रा एक्सेलारेसनखौ गागदावनाङा लासैल' गानांगौ लासै लासै गालां ओमफ्राय क्लासखौ हगारदो क्लासखौ हगार ओरै दान औ एफा गानाङा एक्सेलारेसनखौ लासै लासै गा माथो सिदाला ओरै सिदा हाखरजोंलाय अबाव लाखोब्रा आयौ लासै गा मानसिया सौफ्रेलांजोबगोन वानावनो दं नोङो वानावनो सालाय दे लासै गा गागदों बायनाङा नङाबा बें होनलाबाय गारिया दासो खारहांदों नै गारियानो फिदिं एक्सेलारेसना जे लेभेलाव गादोंबावनो गानानै लाबाय दा गागदो नाङाबो खमायनाङाबो बारायनाङाबो क्लासखौ हगारजोबखाबाय दा क्लासखौ दायो गायाबाबो जासिगोन सिदा थौ एक्सेलारेसनखौल' गाबाय थादो सिदा थौब्रा मानो दानखो ओरैलाय मानसिखौ सौख्लाबहैगोन नोङो नाथाय एसे रोङादोंथ' ओरै दान ओरैसो ब्रा हाब्रु दङ दानदो दानद्रायथारनाङा दे लासै लासै दान साइड लानायखौसो रोंबावनांगौ सिदा थौ बोरै दाननाङा सिदा थौ सिदा थौब्रा दानद्रायलाबायनाङा होनदोंथ' मानसिया एसे माबायदि मोनदों Moza. सिट बेल्ट गानबावाखैसो दे नांथ'ला दानब्रैलाबायनाङा एडजास्ट खालाम दान बोलो नाङा ना पावार स्टारिंआ सिदा थौ ओरै सिदा दे खारबाय थानायाव क्लाचखौ गालाय क्लाच गानानै थुवलाबो ओरै सिदा गियारा Ini robra, ngomongnya tadi sih pagi di mana? बिदिसो ओइ एक्सेलेटरखौ बारा गानाङा oh my god acceleration गासिबो एसे स्पिडखौबो नाय एक गियाराव 20 नि बारा सलायना ओरै दान हाखरजोंबो होजोबोब्रा समानल' नामा फर मी एभ्रिथिं इज समान इकुवेल जानांगोन हाखर थाखर होननायसो साखा थाखा गलाङो जोबोरलै बे दा होजोबखायो सयथिबो नै हाब्रु थाब्रु हालेवनायसो होजोबोमोन बे गारि लिकजोंनो लानो सोलों आसिन थादोंना बे लिकजोंनो सलायनो सोलों होमबासो साइड लानायखौ फोरोंगोन नोङो बे लिकजों जेरै थांदोंमोन बेजोंनो सिदा होमबासो लामा साननानै लानांगौ बेखौ दानखे दुनखे सालायबालाय रोंला नोङो बाव रायलायनो हागोन ना हाया गारि सालायनानैलाय रोंगोन ना रोङा रोङा जानांगौ आं बाइक सालायनो गोरोंखाना बेखायनो एफाबां माबा जानाया नों बिदिना बिफायाबो दा आंबो रोंखायोना स्कुटि सेनसिगोन बे लिकजों सालायाव बिजों लांदोंमोन बेजों लिकजोंबो समान खारनो रोंबाय एकुरेट खारनो हायो आंथ' खारगासिनो दं दा दानखेगासिनो दं ओइनि दहाय लिकजों सलायनायाव नै सिना नायलाय बबेजों थांदों एक्सेलारेसन गाथावथिदों नायलाय लिकजों सलायग्राया फाग्लासो जागोनलै बेजों हाबसोनांसिगोन आरो बेखौ फोरोंनो जोंना गामियाव रिट्रिट जादोंमोन थारमाने मोनसे प्रसेस दंगाबाय था एसे लासै एडजास्ट खालाम रिट्रिट जादों गामियाव प्रेयार एराउन्ड गामि मोनथाम मोनब्रैजों ज' नांनानै आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिदि खालामजोबदों केथलिक चार्चनिया रिट्रिट प्रेयार फादारफोर गुबुन स्टेट्सफोरनि फैदों बिसोरो खालामफैबाय
गनानै बेखौ गारि फोरोंफैबाय बेखिनियानो रोंहांबाय एसे आरो देखायबावगोन आं र' माबायदि गियार सालायनाय मानाय सालायो बे वानावनो सालायगासिनो दं दायो बे रायजोफोर माबायदि मोनदों नोमबाजैनि गारि सालायनायखौ कमेन्ट होदो फार्स्ट टाइम कादा दोननाय सिगांहाय गासे दैहांबायमोन ओमफ्रायहाय दाउदै नामा बियो दैनो दै बेसे दैया ओमफ्राय आरनानैहाय सोलोंनाय जायाखैसैना उफ